Good morning lover. Đây, bosan kita nih pura. Allah. Ini mubarak. Bosan kita nih pura. Hormat bekoबो. नै फिरफिला उराय होनाय माखासे हाबाफारिया जोबनानै थांबाय. दानिया नै मान लानाय हाबाफारि दङ जानो नागिरगासिनो दं. दा नायलांबाय थादोल' दिनैनि बिदिखौ आं जोबजासे देखायलांनो रेडि जाबाय. नै केमेरामेन बोयो. नै रेडि जाजोबबाय. सागिरिखौ मान लानाय हाबाफारि जानो नागिरदों. थ' नायलांबाय थादोल' लोगोफोर आरो दिनै सानसेयाव मा मा जागोन आं बेखौ देखायलांबाय थानोसै. लोगोसेयैनो बिथांखौ फिरफिला अरायहोनायाव हेफाजाब होनो थाखाय आफादगिरि मानगोनां आसारबा बैसोमुतियारिखौ खावलायफानाय जाबाय। लोगोसेयैनो गासै सारियाव थानाय गिरि सिबियारिफोरखौ मोनसे खावलायनाय फिरफिला अरायहोनाय समावहाय बयबो जाहाथे आखाइ खबजोबनानै जोंनि आरजखौ बयबो रोजाबफायो बेखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। दा अब्ला जोङो मिरु बाथौ धोरोमारि आफादनि आफादगिरि मानगोनां अन्सायसोरां बैसोमुतियारि लोगोसे आफादगिरि मानगोनां आसारबा बैसोमुतियारिखौ सानैखौबो थांनानै जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि फिरफिलाखौ अरायहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खोनासं साब्रै सोरगोमै बाथार मोनथाम फुरिजों दाजानाय फैलाव मुलुगा मोनबा आसारजों मोनबा थांखिजों गियानि जिउनि गुरखौ रैखाथि होनो थांबाय मुलुगनि सुबुं माहारि जांख्रिखांबाय सैथो असैथो बिजि बिजि सोरजिगिरि A few moments later. गावनि गोसो गोरबो आरो जिउखौ गोसारनानै मावफुंलांगोन आरो जोंनि बिबार धोरोमारि मुलुग शान्तिनि थार ओंथिखौ सुबुं माहारिनि गेजेराव गुवारै बेखेवनो हागोन आरो गेरेमसा रोखोमनि आबुं होनो हागोन होननानै आं फोथायनाय दं आरो फोथायबाय बे बिजोंनो मान लानो नागिरदों गाहायगिरिखौ. गाहायगिरिनि मान लानाय दिनै बोसोर गोदाननि बयखौबो बरायग्रोनाय थाबाय. खय मासनि दोहोन थ' मास मोनथाम थांथ'वाखैना आंनिया मास मोननै सानबा होमबा नोंनिफ्राय बारासिनबाव जोंहा
जोंथ' सिनजाथायाखैना बिराद गोबावसै नै बाव खागोन आं नै ओरै सिनबाय ओरै औ माथो खेनसे लायाबो माथो आंबा बारा लागोन दे बोसोर गोदाननि बिबानाव गोलैनायफ्रा गासैबो आर'जसालिखौ सामलायहोयो बेखौ गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों मोनसे खावलायनाय गाव गावनि आथिंनि सेन्देलखौ दाबसे जायगा नायनानै दिदोमै गालाङो मानो होनब्ला सेन्देलखौ जय सतगिरिनी जय सतगिरिनी जय सतगिरिनी बयबो मासे लाफिननो हासिगोन 3 hours later. बेखायनो दिनै बे गोथार सानजों दिनैनि गोथार सानजों आंनि आगोमा गाया गोथार जि गाननानै सिबियारिफोरनिफ्राय सिबियारिफोरनिसिम मोनसे खावलायहरनाय फोसावनांगौ दं थाबैनो सिबिसालिसिम हाबैनि थाखाय गाहायगिरिया खावलायहरगासिनो दङ अन्नानै सिङाव हाबफैयो बेनिखायनो खावलायहरनाय साफ्रोमबो जाबाय जायगा सिबियारिफ्रा बाहेरायाव फैदोंमोन नंखायनो गोसोआव लादो आगोमा सिबियारि फिसाफोर बे उम्राव खेराइ फोरबोआ जोंनि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेवहायनो बिबानगिरिफोरनि रे हाबो जों होनाय जायो नाथाय जोंहा देग्लाय खाफालाव गोनां माजों बानायनाय जाखो सिगाङाव नों हेबनाय गिरिफोरनि बिफानारि नों हेबनाय आरो थाखो Later. होंगो दोंगो गारि होंगो दोंगो गेदारिं गिरिस नामा